नों इसोरखौ हामबाय होनदों ने नोंनि बेबादि मोजां देहा, मोजां आथिं आखाइ, मोजां मेगन, मोजां खोमा होनायनि थाखाय। नों जेब्ला रेलवे स्टेशन बास स्टपफोराव थांगोन अब्ला नों गोबां मानसिखौ नुनो मोनगोन, लोगो मोनगोन, जायानोखि लेंग्रा लेंग्रि, खाना खानि, बबा बबि। बेफोरनि मादाव नों गावखौ रुजुयोब्ला बेसेबां नों बोर गोनां। नोंहादि मोजां देहा दं, मोजां आथिं आखाइ दं, मोजां मेगन दं, बेफोरनि थाखाय मानो इसोरखौ बाख्नायदों ने, बेखौ हामबाय होनदों ने। दिनै बुहुमाव गोबां मानसियानो लोंग्लुं फेग्लुंजों एक्सिडेन्ट जायो, गन्थं मोखां दोलायो, आथिं आखाइ बायो। अब्लाबो दि नोङो गोथाङै दङ, नों मालाबा साननानै नायदों ने इसोरादि नोंखौ अननानै सम होदों गोसो सोलायनो थाखाय। नों मा गोसो सोलायदों ने? नों मा लोंनाय सोबनाय लोंग्लुं फेग्लुंनिफ्राय गोजान जादों ने? गाज्रि आखल आखुनिफ्राय गोजान जादों ने? नोंखौ दि इसोरा थैनायनिफ्राय बासायदों, गोदान जिउखौ होदों। दिनै गोबाङानो सैनो गोनां जायो, हाखराव गाब्र'नो गोनां जायो, दुखु मोननो गोनां जायो, गाबनो गोनां जायो। मानि थाखाय? मानोना बे बोसोनखौ मानियैनि थाखाय। मानोना बोसोना बुङो, गथ'फोर नोंसोरो ख्रिस्टियान गथ' जानायखाय गाव गावनि बिमा बिफाखौ मानि, बिसोरखौ मान हो। दिनै बिमा बिफाया बुङो नोंखौ बेफोरबादि दा लों, दा सोब, बेफोरबादि गारिखौ दा सालाय। नाथाय लोंनायजों सोबनायजों दिनै थैनानै थाङो, एक्सिडेन्ट जानानै थैनानै थाङो। मानि थाखाय? मानोना बे बोसोनखौ मानियैनि थाखाय। मानोना बिमा बिफाया बुंखादोंमोन दा लों, दा सोब, बेफोरबायदि गारिखौ दा सालाय। नाथाय मानियैनि जाहोनाव जिउ गोमालांनो गोनां जायो, जायनि जाहोनाव बुंदों नोङो मानियोब्ला बे हादराव नोङो गोबाव सम जोरगोन होननानै। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा, दिनै इसोरा नोंनो मोनसे उदांस्रि जिउ खुंनायखौ होदों। नाथाय दिनै नों बे उदांस्रि जिउ खुंनायखौ मायाव बाहायदों? दिनै गोबां इयुथ सेंग्रा सिख्लाफोरा फुंनि 8-9 न'निफ्राय ओंखारलाङो, नाथाय हरनि 11-12 न'आव सफैयो। नोंनि बे उदांस्रि जिउ खुंनायखौ नोङो गाज्रि लामाजों थाबायनानै फोजोबस्रांनो सानबाय नामा? लोंग्लुं फेग्लुंजों रंजानानै ओरैबा ओरै बेरायनानै गारि मटर साखावनानै, गाज्रि बाथ्राफोर सावरायलायनानै, गाज्रि बाथ्रा रायलायनानै नोङो मा गावखौनो इसोरनिफ्राय गोजान खालामनो सानबाय नामा? दिनै बोसोना बुङो, बे मानसिया बोर होजाग्रा जायहा लांसुनियाफोरनि खायदा खालामनायाव जफायाखै। दिनै नोंनि मामि बाबाया नोंनो बे थाखा फैसाखौ होदों जाहाथे नों बेखौ मोजाङाव बाहायो। नाथाय दानि इयुथ सेंग्रा सिख्लाफोरा थगायनानै बे थाखा फैसाखौ गाज्रियावसो बाहायो। दिनै नोंनि मामि बाबाया नोंनो स्कुटि बाइक बायनानै होदों जाहाथे नोङो बेखौ नांगौ समाव बाहायो। नाथाय दानि इयुथ सेंग्रा सिख्लाया लोंनानै बेरायनायाव, गिदिंनायाव ओरैबा ओरै बेयावसो बाहायो। आरो जायनि जाहोनाव गोबाङानो एक्सिडेन्ट जायो, आथिं आखाइ बायो, खायफा जिउ गोमालाङो। मानि थाखाय? मानोना बिमा बिफाखौ थगायनायनि थाखाय। बेनिखायनो नों दिनै इसोरखौ बाख्नाय, इसोरखौ हामबाय होन। नोंदि आखाइ आथिं बायबाबो गोथाङै दङ, बे इसोरनि अनखांनायखौ ओरैनो दा हगार हर। सिगां जेरैबायदि जिउ खुंबाय बेबायदि जिउ दा खुंसै। जेरैबायदि गाज्रि लामाजों थाबायदोंमोन, लोंग्लुं फेग्लुंजों, गाज्रि आखलजों जेरैबायदि जिउ खुंदोंमोन, बेनिफ्राय नोङो गिदिंफिनदो। मानोना इसोरा नोंनो चान्स होदों, गोसो सोलायनो थाखाय सुबिदा होदों। आरो नोंनि बे देहाखौ, नोंनि बे जिउआ नागारलाङोमोनबा नों मा थारैनो गोसो सोलायनो हागौमोन ने? नों मा आरोबाव बे बुहुमखौ नुफिनबावगौमोन ने? नों दिनैनो गावखौ सोंनानै नायसाय, नों मानि थाखाय गोथाङै दं?